नानै जोंबो दुखु मोनदों बे लामाया जोंनिया मथा मथि बेनिफ्राय 1 नं नावकाटानिफ्राय दैमासिमल'सोमोन दिकारि दैमासिमल'सोमोन बेयाव 49L थांदोंना थाङाखै नोंथांमोनानो एसे सारिजारि साननानै नायदो आंनिबाथ' बे लामाया दिनै बेयाव जों गसंनाय लामा बायदि जानाङामोन 500 मिटारनि एसे खमसो जाबावगोन आंनि नुहुरनायाव 49 लाखनि खामानिया दिनै बिथांमोना मा मावदों मा मावाखै नोंथांमोनाबो नुदों जोंबो नुदों नाथाय बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला डेभेलप जानाय जोंनि एरियायाव डेभेलप खालामनो हानाय रावबो मानसियानो थानाय नङा मानो होनना बुङोब्ला रायजो राजाखौ अननाय बिथांमोननाव गोसोआव गैया होननानै आं सानो जोंथ' सानो बे लामाखौ जुदि बानायना होआब्ला जोङो सरकारनि नोजोराव जोङो आयेननि बेरेखायै जोङो बिनिसै बांसिन जोङो मिडिया लाबोनानै बांसिन गोब्राब बाथ्रा बुंनो गोनां जागोन मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै बिथांमोननो जोङो 1980 सननिफ्रायनो होबोबाय 80 सननिफ्रायनो भट होयै होयै दिनै बिथांमोना बे लामाखौ सोरनोबा थिकादार होदों होआ जों बेखौ मिन्थिया होदोंबाबो सरकारानो हरदों सरकारनि मानसियानो मावदोंखौ जों मिन्थिया सोरबा सासे पाब्लिकआनो मावदों बिनि बेरेखायै जोङो माने भटखौ होआ होनना सानो माने जों गोदान सरकार नागिरगोन जोङो बिजेपि सरकारनि दिनाव दिनै जोङो बे लामाखौ जोङो अन्थाइना लागे दिनै औवानि दालांखौ दिनै गावनि फैसाजोंसो जोङो मावनो गोनां जादों जों रावनिफ्रायबो अननाय मोनाखै दिनै न'खरसेयाव जोङो 300 बा 400 500 बिदि कालेक्सन खालामनासो बे औवानि दालांखौबो जोङो दिनै मावफुंनो हादों मानो होनना बुङोब्ला जोङो दिनै थांनाय मैया औवा लाबोदों जोङो मालायनाव सानथाम सिगांबाबो जोङो औवा लाबोदों औवाया जोङो 150 दाल लाबोदों बियो थोस्लाबाबा आरो जों 50 दाल लायबावगोन होनना जों मिजिंथिदों आरो जोङो नुनाय बायदि जों साननाय बायदि बे 150 दाल औवाया थोखाया मानो होनना बुङोब्ला जोंहा दलङा बहुद दं माने बे दलंखौ जोङो मावफुंनानै जोंनि थांफै लामाखौ मोजां खालामनो थाखाय जोङो फरायसुलिफोरखौ स्कुलाव हेगार हरनो थाखाय मेडिकेलाव जोङो सासे गथ' बा सोरबा सासे लोमजानाय डिलिभारियानो जा सोरबा सासे गोब्राब लोमजानायानो जा बेखौ जोङो लांनो हानाय सुबिदाखौ लानानै दिनै बे दलंखौ जोङो बानायनाय जादों BKWC जों जेनेबा खनसेबो जों सावरायनो मोनाखै जोङो बेखौनो बुंगोन आङो दिनै BKWACआ जुदि जोंनो बे लामाखौ जुदि नोजोर नायनानै जोंनो दलं आरो सेंगेबेल गारना होबानो जायो जों बेखौसो खावलायगोन जोंनो पाकानि नांलाया जोंनो धालाय खालामनाय नाङा जोंनो दलं आरो बबेबा जुदि फिसायाव कालभार लोगोसेनो सेंगेबेल गारना होयोबानो जों बेखौनो गोजोननाय मोनगोन होननानै BKWCखौ जोङो दिनै 7खान गामि लोगो नांनानै जोङो दिनै औवानि दालांखौ बानायनो गोनां जादों मानो होनना बुङोब्ला दिनै जिहेथु जोङो 1 नं नावकाटानिफ्राय जोङो मरमि ओंखारहैनाय जिहेथु 1 नं नावकाटानिफ्राय बगरि सापरि ओंखारहैनाय जोंनियाव मोनसेबो मोजां लामा गैया बिनि थाखाय जोङो ओरैबायदि दुखु खस्थ'जों जोङो सैनांदों बेखौ जोङो बुंबाबो बुंख'जोबनो हाया मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि उन्दै गथ'फोरा दिनै फरायसालियाव थांनो थाखाय गोबां दुखु खस्थ'जों हान्थिनो गोनां जायो दिनै टाइम बायदि मोनहैयाबो जायो बिनि थाखाय सोरबा गथ'फोरखौ फोरोंगिरिफोरा रायनोबो हागौ बा बुनोबो हागौ बेफोरबायदि गोबां माने जेंना जेंसि सोमजियो लोगोसेनो दिनै जोंनि जिहेथु 1 नं 2 नं मलान 3 नं मलान लोगोसे जोंनि लंका जानपारा बेफोरबायदि गामिया दिनै उलुनि जोङो मेडिकेलाव सासे सोरबा लोमजानाय जायोब्लाबो जों बेखौ जोङो लांनो थाखाय जोङो राहा मोना जाहैयो मानो होनना बुङोब्ला जोङो दैज्लां समाव जोङो नावजों लाङो बेयो सैथो नाथाय दिनै जोङो मेसें सफैबाय बेजों जोङो गंसेबो गारि बारलांनो हाया मानो होनना बुङोब्ला लामायानो गैया दिनै लामा दंब्लाबो दिनै अन्थाइ थरसे गारनाय जोंनाव रावबो नुफेराखै दिनैसिम मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां दुखु दिनै जोङो बेखौल' लुबैयो सरकारनिफ्राय जोंनि लामाया कासा रास्तायानो जाथों दलङा मोजां जानानै जोंनो अन्थाइ सेंगेबेल गारना होयोब्लानो जोंनि गोरबोआव गोजोननाय मोनगोन मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो बाइक गंसे लांनो हाया
साइकेल गंसे नारलांनोबो जों बे दलंखौ दिनै जोङो बानायाबा जोङो बे दलंजोंबो जोङो थांनो हाया। बेयाव हाबनानै थांनो गोनांब्ला जोङो दा जानजिसे नङा बिखासेबो मोनहैनो हागौ हाब्रुआव। दिनै बेखौ जोङो लानानै दिनै सरखारखौ बेखौनो खावलायगोन दिनै बे लामाखौ जोंनो गोनांथिथार बा नांथारगौ। दिनै सरकारा जों सरकारनो भट होआखै नामा? जोंथ' सरकारनो भट होदों, नाथाय जोंखौ मानो सरकारा जोंखौ नायफिनाखै? जों बेखौसो माने दुखु मोनदों। ओंखायनो दिनैनि दिनाव आं बुंगोन बेखौल', दिनै सरकार थानानै जों मानो सरकारनि गाज्रियै जोङो बुंनो गोनां जाखो? दिनै सरकार थासेयावबो दिनै जोंनि जान बाहनखौ नायनानै ना जोंखौ दैबारिनि मानसिखाय ना नायस'नाखै, ना बले बोरिनिखौ बोरियावल' नायगोन, ना दैबारिनिखौ दैबारियावल' नायगोन। जों बेखौ लानानै गोबां दुखु जोंनि गोरबो गोसोआव माने जाखांफैयो। दिनै जोङो 1981, 82, 80नि सिगांनो बेयाव जोङो हादान जानाय जोंनि आबै आबौ आजै आजौमोना थैजोबलांबाय। थेवब्लाबो दिनै गोदो मामोन दाबो बेफोरबायदि समस्यानो जानानै दं। बेखौनो जोङो साननानै गोबां दुखु मोनो। दिनै आंनि फिसाया देरा नङा देरबाय। बेनिफ्राय जोङो सिमेन्ट सापरियाव हस्टेल दोनहैनोबो जोङो गावनि फिसाखौ दोनैब्लाबो जोङो मानो होनना बुङोब्ला बे गथ'आ देराखै, देरस्लाबाखै। जों 5 बोसोराव जोङो एडमिसन खालामनानै होयोब्ला बे गथ'खौ जोङो निजि गोरबोआव लानानै जोङो बेखौ फोरोंहोनो हाया जाहैयो। मानो होनना बुङोब्ला बे गथ'खौ हस्टेलनि मानसिफोरा बोरै नायगोन, जों बोरै नायगोन, बेखौबो जोङो दुखु मोननानै जोङो दोनहराबो जायो। नाथाय गामिनि फरायसालियाव जों फोरोंहोयो। फोरोंहोनानै मा जानो, फोरोंहोनानै 8 थाखोआव बा जिथिया 7 थाखोआव थाङो अब्लाना जोङो बे गथ'फोरखौ बे लामाजोंनो जोङो फरायसालियाव थांनो होनो गोनां जायो। बेखायनो जोंनि गोसोआव माने ओरैबायदि दुखु दं, बेखौ जोङो फोरमायबाबो फोरमायस'जोबनो हाया। फैदों खनसे नङा खननै खनथाम बेफोरबायदि जोंबो खोनादों। नाथाय जोङो बेयाव बेनार मोनसेल' नुदोंमोन जे थांनाय बोसोराव जोङो बेनारखौ नुदोंमोन 59L खोमा 49L बे बेनारखौ दिनै बिथांमोना लामाखौ माबोरै खोदों माबोरै खोआखै नोंथांमोना दिनै नुदों। हयथ' नोंथांमोना थाबायनानै नोंथांमोनानो नुखादों, नोंथांमोनानो मिन्थिगोन बे लामाया बोरै 49L लामाया बोरै जानांगौमोन नोंथांमोनानो नुदों। दिनै नुनानै जोंबो दुखु मोनदों। बे लामाया